माने गोबां जेंना ओंखारगोन नामा बे बेलायाव? नाय हाग्रामा महिलारिया जोबोद गिदों बिथाङा जेनेबा जेलाव थांनांगोन होननानै मानोना बिटिसि आव थांनाय 17 बोसोराव गोबां करापसन जाबाय रायजो राजानि थाखाफोरखौ जाजोब्बाय दा बेखौ लानानै बिथाङा जोबोद गिदों दा नंखायनो जेरैखि जाया UPPL जाहाथे सरकाराव फैनो हाया बिनि थाखाय बिथाङा जि कायदा बाहायनांगौ बाहायनो नाजागासिनो दङ जायगा जायगा सिगिनायाबो बारानिफ्राय बारा जादों जोंनि वार्कारफोरखौ दा बेजों हाग्रामा महिलारि बिथाङा एबार देरहानो हाया बिथांमोना 17 बोसोर जे रायजो राजाफोरखौ थगायबाय बेनि साजाखौ एबार मोननो थांगासिनो दङ रायजो राजाफ्रा खुनु कारनाव बिथांमोनखौ सरकाराव लाफिना दा बेखौ लानानै बिथाङा बारा टाइम नस्ट खालामालासिनो माथाखौ बारा माने घामायालासिनो दलद जिरायना थानायानो मोजां बेनिफ्राय दाखालबावै NDP नि गाय मुंख्लं सान बैदिनखालि धीरेन बर'आ बुंदों प्रमद बर'आ बिटिआर सक्तिखौ हाइजेक खालामबाय होननानै सक्तिखौथ' रावबो हाइजेक खालामनो हाया बे ना गारि ना मा बिलाय बेखौ हाइजेक खालामनानै मानसि बिलाय खुनु सक्तिखौ रावबो हाइजेक खालामनो हाया अब्ला आङो भारतआव बिराद सुपार पावार मानसि जानांगोन मानोना बे सक्तियाव भारत सरकार दङमोन आसाम सरकार दङमोन आरो गावसोरबो दङमोन गाव हाइजेक खालामजादों नामा आंजों अब्लाथ' बियो बिराद दुखुनांथाव जाबाय गावसोर बायदि एसेबां गिदिर गिदिर नेताफ्रा जुदि आंजों हाइजेक खालामजादोंबा दा होमबाथ' बिराद दुखुनांथाव जाबाय दा नंखायनो बेफोर खोथाखौ बुंना लाब गैया दिनै बिथांमोना रायजो राजानि सायाव जि कमिटमेन्ट दङ गोरिब गुन्द्रा फरायसाफोर लाइमोनफोरनि जौगानायनि मा आसनि दङ बेखौ रायजोफोरनि सिगाङाव बुंनांगो बे हाइजेक टाइजेकफोरजों रायजोआ जेबो लिंक गैया आरो बे हाइजेक टाइजेक खालामनाया खुनु बास्तब खोथा नङा हायाबो रावबो आंनो बिथांखौ खावलायो धीरेन बर' बिथांखौ हायोबा हाइजेक खामांखो आं बिथांनो अपेन हगारना होदो हाइजेक होननाया मा जिनिस बेखौ मिथिगोना मिथिया आंहा सन्देहसो जाबाय 64 नं पानेरि समाजनि MLA बिथां कमलि बसुमतारिया बुंदों जे प्रमद बर'आ माब्लाबो माने जिथु चिफ जानायनि सिमां नुदों बे सिमाङा जाफुंसारा होननानै बायदेवनि खाथियाव आंनि अननाय आरो खुलुमनायखौ बावहरो बायदेवा मोजां देहा लानानै थांना थानो हाथों माने BTC आव इलेक्सन गेलेनानै जोङो देरहाया बेखौ जोंनि सायाव हगारना होनांगोन खिन्थु बायदेवा जे थांनाय गोबां बोसोर MLA जानानै मोनसेबो सोंलु सोङाखिसै माने एसेम्ब्लियाव बै ओनसोलनि थाखाय जेबो बिना लाबोनो हायाखिसै बे जोबोद दुखुनांथाव जादों आरो बायदेवा जोंनि खोथाखौ साननायखौ बाद होनानै गावखौ जाहाथे इयुनाव रायजो राजाफ्रा गोसोआव लाखियो MLA जानानै माबा मोनसे मोजां खामानि मावनो थाखाय आं बिथांखौ खावलायो बर' कसारि जिथु अट'नमास काउन्सिलमोन बेयो माने चन्दन ब्रह्मनि थाखाय माने थाबथ'बाय बेयो दा बे लाबोसै बेयो 100% सैथो बर' कसारि काउन्सिलखौ जेरैखि जाया दाफुंनो आसाम सरकारा पलिसि लाबायमोन नाथाय चन्दन ब्रह्म आरो हाग्रामा महिलारि बिथांमोना बै ओनसोलाव काउन्सिल जायोब्ला बे ओनसोलनि बर'फोरखौ माने कंग्रेसजों BJPजों मालायफोरजों बिथांमोना बन्दकआव दोननानै जानो मोननाय नङा होननानै काउन्सिलखौ जाहोआखिसै बै ओनसोलावबो राजखान्थि नेता ओंखारगोन बै ओनसोलावबो मोनसे खुंथाय गोहो मोनगोन बेखौ मोनोबा गावसिनि राजखान्थिनि दखाना जोबगोन होननानै बेखौ जानो होआखिसै